Badaland Army. Brother, जांख्रिथायनि थैसामाव बेबायदि एक्सन खालामनो नामादि मोनदों गोसोखौ मोजां मोनदों खुलुमबाय फिन नोंथांमोननिसिम गोदान मोनसे भिडिअजों लोगोसे भिडिअ लाबोनाय जाबाय आसा खालामबाय नोंथांमोना आंनि बे भिडिअसखौ जोबजासिम नायलांगोन स' आंनि दिननि भिडिअआनो जाहैबाय थ' जोंनिनो मुंदांखा एक्टर एक्ट्रेस फावगिरिफोरा माने दा फिल्म खालामनाय बे मुंदांखा एक्टर मुङानो जादों स' जांख्रिथायनि थैसाम स' आसा खालामबाय नोंथांमोना बे फिल्मखौ जेराव होयो बेयाव नायनायजों लोगोसे माने भिडिअखौ रेकर्ड खालामनानै दाहो मानो होनोब्ला बर' हारिनि बेखौ रेकर्ड खालामनानै हेगारना होयोब्ला बोरैबा जागोन खोथाफोरा स' अननानै आंनिफ्राय बेनो मोनसे रिक्वेस्ट माने जाहाथे भिडिअफोरखौ फिल्मफोरखौ नायनायजों लोगोसे सिरि सिरि रेकर्ड खालामनानै दा हेगार मानो होनोब्ला जोंनि बर' हारिनिनो थैनिनो सुबुं बेनि थाखाय अननानै मानसिफोरा नायनायजों लोगोसे रेकर्ड खालामनानै दा हेगार स' नोंथांमोना गोरोन्थि जाबायबा आंनि बुंनायखौ निमाहा होबानो जागोन खायसे खायसेनि थाखाय गोरोन्थि जायो स' आंनि बुंनांगौआ बेखिनियानो स' जेराव होयो आसा खालामनाय थाबाय जोंनि बर' सुबुंफोरा थांनानै लैहोर नैहोर नायहैगोन होननानै बे फिल्मखौ स' माबोरै खस्थ' खालामनानै भिडिअखौ खामैदों आं बेयाव भिडिअखौ एसे जासोनानै होगोन नोंथांमोना नायबानो जाबाय लोगोसेनो जाय बिथांमोना आंनि भिडिअसखौ नायनानै मोजां मोनो साबस्क्राइब खालामनानै गालांदो लोगोसे आंनि गोरोन्थि जानायफोरखौ खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट बक्सआव मा गोरोन्थि जादों स' बिदिबा नायलांदो Badaland Army. Brother, जांख्रिथायनि थैसामाव बेबायदि एक्सन खालामनो नामादि मोनदों गोसोखौ मोजां मोनदों Harimu ku paling kenceng like